Ayoy, nung manu ka bay thading dinay. एकदम सिरि थानो नाङा मानो गाबबाय थादों जों हरदों बियो बेफोरथ' माबोरै जानो मोनखो आबा दिनै जानायानोथ' आयै ओमफ्राय आं एक्सिडेन्टफोर जादों नामा बिराद जर होबाय साबायल' थायोलै खर'आनो बिदिबा गाव जानायखौ गोसोआव गैया नामा आबाया सोरबा खर' माथाखौनो देख्रुबजोबनाय बायदि मोनबायलै आयै आबा जोबना आंनि मानो थैबाय नोङो अब्ला माथो गोसोआव गैया आयै खर' आंना आयै आइदै दे आबा दे बांद्राय दिमागाव जर होबाय थानो नाङा दे ओमफ्राय माब्रैथो बिदि जाखो आं आयै बिदिनो एक्सिडेन्टफोर जादों दां आबा आंबो मोजाङै मिथिया माब्रै बिदि जानो मोनखो हरखाबै दा आरो हनै नोंबो गोसोआव गैयाबा गोसोखांथ' नाजादोंलै आं आयै नांथ'ला दे आबा लासै लासै गोसोखांगोन ना आं डक्टरजों रायलायहैनि दे थाथ' ओमफ्रायथ' न'आव आराम रेस्ट खालामदो हो नों आरो फैबावबाय बेवहाय बियो सोरलै आयै ओमफ्राय आंखौसो फिसा खालामदों नामा बेलाय बेहायबो न'आवबो फैबावबाय आयै आरे आबा बेथ' बियो आंखौ मानो बिदि बुंदों नों मिन्थिखायोना आयै आं जानला मानला बिदि रायलायलाबायनो बायो सिनायै मानसिजों सिनायै मानसि आरे रथ' आबा नों मा बुंखो बेफोरखौलाय आरो मानो बिदि रायलायनांगौ नोङो नाथाय बेथ' जोंनि आलासिबो नङाना आयै आंनि लोगोबोथ' नङा हे भगबान रुलाय र' आबा आं बारा बुजिनो हालाय लाङासैहाय सोर मारबाय आयै दहाय हस्पिटालाव दंमोन बियो जुलिमोननि आलासि आबा बिसिनि आलासि ओमफ्राय आंखौलाय मानो मा जाखोथाय आं बुजिनोनो हायासै र' सोरांजों रायलायहैनि ओमफ्राय डक्टरजोंबो बियो आंखौ थेवबो गाबज्रिबानो बोरैबा मोनो मानोलै होइसि सोर बिलाय बाट मेहेरनि फ्रेन्ड लिस्टआवबोथ' बेबायदि गैयामोनलै डक्टर माबायदि इलाज खालामदों नोंलाय माथो आंनि आबाया जेबोखौनो गोसोआव फैयासै मा जादोंमोन मारै बिदि जाया बेफोरखौ खिन्थानो रोङासै जे नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा लासैनो मानसिया थिग जाबोगोन दे ओमफ्राय थिग जाबोगोन माने जोंहा हनै सोरखौबा सिनायाखै जे माबोरैथो बिदि जानो मोनखो दाथ' मानसिनि कन्डिसनानो बारा थिग नङाना जानो हागौ बे गावनि जाबाय थानाय समनि माखासे गोसोखांथिखौ बावगारबाय खोमा आइ डक्टरा मा बुंदों बियो बिहामजो आंबो खोनानानै बोरैबा मोनदों नाथाय नों दुखु जानो नाङा हा मेहेरा गावनि माखासे समनि गोसोखांथिखौ बावगारबाय डक्टर बेफोरबायदि बोरै जानो हानांगौ माबा खावसे गोसोआव थानाय खावसे बावगारनायनि दाथ' जोंबो इलाजखौथ' खालामगासिनो खाना नोंथांमोनाबो एसे नेनांगोन दाथ' बेबायदि हालोदाव नोंथांमोनाबो मानसिखौ एसे नायनानै बुजिनो नाजा मानसिखौ आरो मोजां लाखिनो लुगैदोंबा बिनि दिमागखौबो बांद्राय जर होबाय थानो नाङा नोंथांमोना नोंनिया नायनानै जाखायाखै बे डक्टर मोजाङै बेफोरबायदि बुंनानै नोंथाङा आंखौ लाजिसो फोनांनाय जाबाय अब्लालाय आंनि आबाया मानोथो मोजाङै थिग जायाखै दाबो मोजाङाव फैगोन एफा हागादावरा बेबायदि हरखाबै मोजाङाव फैनो हायो नामा आरोथ' मानसियानो दिमागावनो जखमि जानानै दङ अब्ला बेबायदिलाय बोरै जागोन गाव जायखौ गोसोआव दङ बेखौथ' सिनायनो हागोन बियो आंखौ जेरै सोरां गोसोआव दं माने एसे बै फुराना समावसो दंहैयो नामा अब्लालाय नाथाय जोंनि बिहामजो हाथरखिखौ सिनाय हायाखै जे अब्ला माखासे प्रेजेन्ट समनि बाथ्राखौ बावगारबाय नामा आबाया बिदिथ' बोरै जागोन जुरि दे लासैनो मोजाङाव फैगोन मानसिया फैयाबा हले दिगदार दं डक्टर बोरैलै मानसियालाय आंनि फिसा हौवा आबाखौथ' सोर बिदि गैया खर'आव नाय माया डक्टराथ' मा बुंलांदों नोंथ' खोनाबायना आरो बेफोरथ' नोंसिनि थाखायनो जाजोबदों सिरि नै जोंहा सिदाय जालायबाय ना माया नों बुजियाखै नामा बिनिनो सुथुर जागोन बे सोरबा मेहेरनि जाय बेबायदि खालामना हरदों बाद दे सिरि बेफोर नोंसिना थानानैसो जादों नङाब्ला आंनि आबाखौ नायनो हालायै एक्टराव बिदि सुथुर गैयामोन रावबो बेबायदि समावबो नों गावजों गावसो दावराव दावसि माया आरो जोंथ' बै मानसिखौसो नागिरनो नाजानांगौ बुजियालै बियो जुरि मा बुजायदोंलाय बेखौलाय बिहामजो दुखु जानो हादो नोङो सिन्था दाजा नाथाय न'आव थानायमोनब्ला आंनि आबाखौ रावबो बिदि खालामनायानो नंखायामोन साजाथ' होखागोन आं बै मानसिखौबो जाय बेबायदि खालामदों ओमफ्रायथ' हाथरखिखौ माथो मेहेरा मिन्थिगौ माया दा प्रब्लेम जानायखायसो बिदि नाथाय आंनि आबानि मोजां मोननाया एसेबां थार हाथरखिनि थाखाय जे बियो नोंखौ माब्लाबाबो बावनो हाया नानि आंबो मिन्थिखायो आयै आंनि मेहेरा आंखौ माब्लाबाबो बावगारनो हाया आरो आंबो बिनि मोजाङाव फैनायखौल' नेनानै थागोन आयै दे लोरबांल' जानो नाङा दे जों दङ गासैबो नोंजों दे लासै लासैनो बुजायगोन आं आबाखौ दाथ' डक्टराबो बादा होदोंबालाय दे लासैनो खिन्थालांगोन ना जोंनो औ
न'निफ्राय बरननानै लांथारगोन। ओमफ्राय नों मोजाङैथ' दंना? सना, आइयाथ' जेबो बुङाखैना नोंखौ? ओहो मिजिं, आं बेफोरखौ जेबो सानथ'वाखै र'। नोंखौ बेनिफ्राय माबोरै लांनो हागोन बेखौसो सानगासिनो आङो। आमफ्राय र', सासे आदाजों रायलायदोंमोन आङो। मानसिखौनो लोगो मोनाखै दिनैबो। दे नों जेबो सिन्था खालामनाङा, आं थाबैनो गखागोन ना बिनिफ्राय। बिसोरथ' आंखौ बेबायदि दोनबाय थानो हायाना। मिजिं, आरोथ' रायलायनो थाखायबो 10 मिनिटल' होथारदों आंनो। बेबो बेसेबांबा रिकुवेस्ट खालामबाय थानायनि उनावसो नोंजों रायलायनो मोनबाय दायो। ओमफ्राय ओंखामा? गैयालै, बेवहायलाय अबाव ओंखाम मोजां मोनजानो। ओमफ्रायथ' दे 10 मिनिटानो जाया मानो, अब्लाबो नोंखौ दसेब्लाबो नुनानै मोजां मोनबायलै गोसोआ। जोंनि जिउआवथ' मानो बेबायदि फैयो मिजिं? जों एसे खुसियै दङमोन। ओमफ्रायथ' हजों न'आवबो खिन्थाहरथ'वाखै आङो। नङाब्ला बिसोरबो। दानो खिन्थाहरबानो फैजोबलायगोन ना। नाथाय आं सानदों मादै जुरिखौनो खिन्थाहरनोसै नामा? आंबो फन हरथाराखै मिजिं, आरो गावसोर हरदोंमोन हमाखै आङो। ओमफ्राय फैसायाबोथ' दंखायोमोन एसे, बेजोंनो माबा मोनसे जासिगोन दे। बे साननैसोनि गेजेरावनो नोंखौ न'आव लांफिनगोन आङो। जायखिजाया नों मोजां थादे, ओमफ्राय आइया जेखि बुङा मानो बांद्राय दुखु जानो नाङा। नोंखौ बेयाव बेबायदि नुनानै बेनिफ्राय दुखुसिन आरो मा थानो मिजिं? आइनि बुंनायाथ' जेबोआनो नंबावा। नांगौबा आंखौबो जोबनानै दोनाखै मानो नोंजों? धोद फाग्लि, बेबायदि जायो नामा सोरबा? मोनथिगौ एसे गाज्रि सम फैदों, नाथाय टेनसन दाला दे, माबा मोनसे जागोन ना। आमफ्रायथ' न'नि बानायना लाबोनाय ओंखामखौबो सोआ बिसोरो। केकखौनो लाबोनो हादों आङो। बेखौ जादो नोङो। ओंख्रियाबो एकदम दैथारलै, थावथारा एसेबो। मिजिं, न'आवनो थाबैनो लांफिननोसै नोंखौ। बिहामजो, थ'दोथ', न'आव थांदिनि जोंहा। आरोथ' मेहेरा नायल', बांद्राय गोबावबो लानाय नङा, थाबैनो हामगोन दे। आइ नोंसोर न'आव थांदो। आं बेवहायनो थागोन आंनि मेहेरजों। नाथाय मेहेराथ' दाथ' नोंखौ सिनायाखैना आइयै? मिन्थिगौ, आंखौ सिनायथ'वाखै बियो। आंनि सोमोन्दै माखासे खोथाफोरखौ बावगारबाय जानो हागौ। नाथाय आंबो बेबायदि जेननानै थानायाव गैया आइयै। आंनि मेहेरा आंखौ माब्लाबाबो बावनो हाया। आरो जेब्ला आं बिनि खाथियाव थागोन ना, आंखौ बे सिनायफिनखागोन। नाथाय नों जेबो टेनसन दाला आइयै, आं दङ ना। दे बिदिबालाय, नों बेयावनो था, नोंनि मेहेरजों। बेबो जानो होननानै जायाखैना, माबा मोनसे जाथाय जादों, दा बिदि जाथ'दों। गासैबो थिग जालांगोन लासैनो। जों मेहेरनि गोसोखांथियाबो थाबैनो फैगोन। माने दाथ' डक्टराबो बुंबाय नालाय, जों दानो बायदि बायदि खोन्थायोब्ला बिनि दिमागाव आसार खालामगोन। औ आइयै, मानसिया जुदि सिरियासआव थांफिनोब्ला मा जागोन? बेखायनो लासै लासैनो मोजां जाथोंसै। खमसे खम एसे मोजाङाथ' फैहांबायना। आं इसोरनावल' आरज खालामो, जे थाबैनो आबा मेहेरखौ मोजाङाव लाबोथों। जागोन आइयै। आरोथ' बे नोंखुनजोआ माबाफोर मोनसे डिस्टार्ब खालामोब्ला आंखौल' फन खालाम मिन्थिबाय बिहामजो। जागोन दे आइयै। दे होमबालाय। आरोथ' नों बिहामजो बांद्राय गाबला गाबसि खालामनो नांला दे आरो। गोसोखौ हमथा बिहामजो दे। जागोन दे आइयै। आंहा दा आफा इसोरनि सायाव फोथायनाय दङ ना। आंबो आबानि मोजां जानायखौल' आरज खालामगोन दे। हाथ' होमबालाय बिहामजो बायथ' आइयै। मानो गथ'फोरनि जिउआवल' बिदि जायो होमबा? गोदोबो आंनि जिउआव जानो थोआखै, दा मेहेरनि जिउआव जाबाय थायो। आयौ, माबायदिथो बेराम जाखो बेलाय बिहामजो? माखौबा गोसोआव थानाय, माखौबा गोसोआव गैलायि? दाथ' जाथारबायबा आइयै। जोंबोथ' आरो बेफोरखौ हमनो रोंलाय लाङा, बेबा मा जायो। ओमफ्राय आंखौलाय गोसोआव दंना गैया जाखोसै आबौआ? ओइद आइयै, नोंखौलाय मानो गोसोआव गैया जानो देनाय? माने बिनि दिमागानो बबेबा समाव थाबथानानै थाबाय आइयै। आरो जों डाइरेक्ट बुंनानै होब्लाबो डक्टरा सिरियास जागोन बायदि बुंदों माथो। आयौ, नाङा बिहामजो बिदिबा। जोंनि मेहेर बाबायाल' मोजां जाग्रोनांगौ आइयै। औ, मानसियासो इम्परटेन्टसिन ना आइयै। ओमफ्राय आबै हादरखिखौलाय मानो थुगारबोनाय बिहामजो? लाबोफामोन नोंसोरजों। बैयानोलै आइयै गावनो। दुखु मोनबाय जे गथ'आ बेबो। औलै आइयै, दा आरो मेहेरा हनै जोंहा हादरखि बिहामजोखौ सिनायहानो नागिराखैनो। मा जाबावगोन दे बिदिजों, मा जाबावगोन देनाय? गावबो आब्रायैनो थाबोनो होनबायबा आइयै, बेखायनो जेबो बुङासां। थाथो दे, हजों थाब्ला एसे गोसोआ बांसिन मोजां मोनगोन ना बियो। न'आव थाब्लाथ' आरो नै गोसोखांबाय थागौमोन दा। अब्लाबो माया बिहामजोखौ बागारोहां। दे जोंबो नायबाय थाखागोन ना, टेनसन दाला आइयै। एसेबां बिदि खालामनो हानाय नङा दे बेबो। गावनि फिसालानि हालोदानो नुखाबायना बियो मा जादों। दे अब्लालाय आफा इसोरा थाबैनो मोजां खालामथोंसै।
नों माबा मोनसे जायोब्लाबा बिराद हामा मोनोलै आङो गोसोआव नोंसोरखौ रावखौबो जेबो जाजानो बाथारो आङो नाथाय समफोराबो माबायदि फैबाय थायोब्रा बे नङा आंनि गोसोआ फोथायनोनो गोब्राब मोनदों मिहिन जे नोंजों आंखौ बावगारबाय आंबो नायगोन नों आंखौ माबोरै बावगारो ओइ मिसालासि बे आंखौ नुनानै मानो एथ' दैगौ दैगौ नायोब्रा मानसियानो एसे सकआव थांबाय थायो जे आरे नों मानो सिखारबोखो मानो जेन'बा आं फैनो मोनामोन आरो नङा डक्टरा नोंखौ फैनो बादा होदों न' नों दाबो हामजोबाखै दा आच्छा मानसिखौ नुबानो बोरैबासो मोनग्रा जायोब्रा अके होमबा सनामोन दिनै भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दे होमब्ला मेहेरा थांथ'नोसैलाय नै बयनिसिमबो गुड नाइट बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ